सरकारखौ बखिनाब्रा नों केन्दु प्रेजेन्ट सरकारखौ बखिख्रैलै क्लास बारा बखिनाब्रा बिगुर क्लास ओरैबो एसे हां लानो हो नामा नोंनाव अयनायद्राय बोसोरसेयानो जेने थेने जादों बेफोर बुंबाय थायो आदायाव नांलाय ना हाय लोगोफोर गुड मर्निं आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनैनि भिडिअनि टपिकआ एसे आलादा जागोन लोगोफोर मोनसे मोजां खौरां आरो मोनसे गाज्रि खौरां आरोना स' आङो फार्स्टआवनो नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो मोनसेल' खावलायो जेन नोंथांमोना सोरनिबा बेराफारसेल' जायालासे जेन बयखौबो अनसायो अल बर'नि इउटुबारफोरखौ गासैखौबो मोनसे नोजोरजोंनो नायो आं बेखौनो आसा खालामो आरो जुदि सोरबाफोर एक्चुअलि गाज्रि खामानि मावदोंब्ला इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथांखौ आसि दिन्थिनायाबो एक्चुअलि रायजो राजा नोंथांमोननिनो आखायाव नङाब्ला मानोना सोरबाफोर गोरोन्थि मावनायखौ गाव मिन्थिया रायजोफोर सोरबा गुबुनासो मिन्थियो दा आं माबाफोर आंनि भिडिअ माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ आं मिन्थिनाय नङा रायजोफोर नोंथांमोनासो मिन्थिगोन स' बेखौ सुद्राय होनाय माबाया आखाया रायजो राजाफोरनाव अडियेन्सफोरनाव नायग्राफोरनावसो थायो आरोना जेरैबायदि आङो दाख्लै बावैसो बिथां प्रकाश नार्जारि बिथांनि भिडिअआव मोनसे भिडिअ नुनानै आङो बिथांखौ जोबोर दुखु मोनदों जोबोर रागा जोंनो ओंखारदोंमोन स' जोबोर दुखु मोननाय आरो रागा जोंनायनि गेजेरावनो आंबो मोनसे भिडिअ बानायदों बिनि मुङाव मानोना आंबो बेखौ ओरैबायदि मोजां मोनोना दासिमबो मोजां मोनबाय थायो देलाय बिदि नङा जेन बेखौ आं गाज्रि मोनखाथारबाय आं बिदि नङा आं जास्ट बिनि बै मोनसे पइन्ट भिडिअ मोनसेयाव आं रागा जोंनो ओंखारदों दुखु मोननो ओंखारदों मानो दुखु मोननो ओंखारदों बिथाङा सासे बर'नि खैफोद आफोदाव हेल्प खालामग्रा सासे सुबुं नङा होमब्ला नोंथांमोना बयबो मिन्थिखागौ रावबो बर' मानसिफोरा मोनथियै गैया होनबाबो भुल जानाय नङा 100आव 90% बिथांखौ मिन्थियो मानोना बिथाङा जोबोर गिदिर गिदिर खैफोद आफोदाव हेल्प होबाय रायजो राजाफोरखौ बिथाङा बेनि जाहोनावनो फेमास आरो बिथाङा बे खामानिखौनो मावबाय थायो अके बे मोनसे पइन्ट नाथाय दा खोनानो मोनो बिथाङा अन साइड जाबाय अन साइड माने बिथाङा माबायाव सरकाराव हाबनाय सरकार माने दा सोलिबाय थानाय सरकार पार्टियाव इउपिपिएलआव माने हाबनानै बिथाङा अन साइड जाबाय होननानै मानसिफोरा बुङो एक्चुअलि दिनै मोनसे भिडिअ क्लिप मोनबाय अडिअ रेकर्डिं बेखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों आरोना बिथाङा माने एकदम अन साइड जामारबाय आरोना नोंथांमोना आं लास्टआव होगोन आरोना बेखौ खोनासंदों एक्चुअलि सासे इउटुबारा सासे ससियेल वार्कारा एसा बिदि अन साइड जानाङा आरोना गेजेरनि जानांगौ ना बैखौ मोजां मोनो ना बैखौ मोजां मोनो सोरबा मोजां खामानि मावदोंबा बेखौ सापर्ट खालामगोन सोरबा गाज्रि मोनदोंबा बेखौ आसि दिन्थिगोन जे नोङो बे खामानिखौ गाज्रि मावदों होननानै बिदि आरोना बिदि अन साइड जानानै सोरखौबाल' थाखाबाय सोरनिबाल' जानानै थाखाबाय थानाय बिदिखौ आङो माने मोजां मोना आरोना इउटुबारनि गेजेराव दै पार्सनेलि नोङो सोरखौबा सापर्ट खालामो आन्डारग्राउन्डआव बेथ' नोंनि बाथ्रा देलाय स' दिनैनि बे एसे रेकर्डिंखौ खोनानानै आं एसे दुखु मोनदों आरोना सासे ससियेल वार्कारा बिदि अन साइड जानाङा आरोना बिदिब्ला सोरबा गुबुन पार्टिनि मानसिखौ थारमाने मोजां मावदोंब्लाबो बेखौ नोङो बाख्नायनोबो हाया जायो उनाव बेखौ नोङो गावनि भिडिअनि गेजेराव बाख्नायनोबो हाया जायो माने बिदि जायो आरोना स' बिनिखायनो आंनि बायदिब्ला इउटुबार सासेया अन साइड जेब्लाबो जानो नाङा होनब्लाना बेखौ बियो बुंनो हाया जायो नोङो जुदि गेजेरनि जानानै थाबाय थायो मोजां मावदों सोरबा पार्टिया मोजां मावदों बाख्नायबाय था सोरबा हामा मावदों सोरबा पार्टिया बेखौ नोङो बुंखानांगोन आसि दिन्थिथारनांगोन गोरोन्थि मावनायखौ बेखौ आङो सानो आरोना स' अन साइड जाब्ला नोङो बियो नों जाय साइडथिं दङ बै साइडनि सोरबाफोर गाज्रि मावदोंब्लाबो नों जेबो बुंनो हानाय नंला मानोना नों बिसोरनि सिङाव बिसोरनि आथिं सिङाव नोङो थाबाय गावखौनो बिसोरनो गथायना दोनबाय आरोना नोङो बिथांमोना गाज्रि सोरबाफोर मावब्लाबो नोंथाङा जेबो बुंनो हानाय नङा बिदि आरोना दाथ' आं बेखौ बुंनो थाङाखै सोरबा बै पार्टिया नों जाय पार्टिजों दङ बै पार्टिया गोरोन्थि मावदों आं बेखौ बुंनो थाङाखै दै आं एगजामपोलसो होदों आरोना सासे मानसिया गेजेरनि जानानै थाब्ला बोरै आरो सोरबा अन साइड जाब्ला बोरै जायो बिदि आरोना थ' नोंथांनि बे मोनसे भिडिअ क्लिपाव अडिअ मोनसेखौ नुनानै आं एमजे बिथांनि भिडिअआव मोनसे अडिअखौ नुनानै आङो बेयावनो बुजि मोनदों नोंथाङा माना अन साइड जाबाय आरो बिदि जानाङामोन नोंथाङा जाबाय रायजोनि खामानि मावग्रा ससियेल वार्कार मदद खालामग्रा मा होनो ससियेल वार्कार ना मा होनो बेखौ पाब्लिक सार्भिस खालामग्रा नङा होमबा माबा आंना बुंनाया गोरोन्थि जानो हानाय ओमफ्राय मा बुंनां दा आं एसे दुखु मोनदों आरोना आरो नोंनि बै दाख्लैनि भिडिअ आं बानायनायनि जाहोना नोङो ओरैबायदि मोनसे डायलग होना लाबाय गावनि भिडिअआवनो दा गावनो बावगारबाय दा मालायखौसो नोङो बुगिबाय थादों बिदि जानाङा आरोना
स' प्रकाश भाई बिदि जानाङामोन आंनि बायदिब्ला जुदि आंनि भिडिअखौ बाय मिस्टेक जुदि नों नायदोंब्ला आंनि भिडिअ नोंनाव लागैथ' मोनहैगोन मोननाया बे गेरेन्टि गैखाया मानोना आंना भिउसानो गैयाबालाय गोदानसो चेनेल नालाय स' थेवब्लाबो आंबो नोंनि भिडिअखौ नायो नालाय नोंनि भिडिअखौ दुखु मोननानै आं बेखौ फोरमायदोंमोन आरोना नोङो बिदि बुंनाया नोंनिया बिराद गिदिर भुल जादों बेयाव नोङो गावनो एक्सेप्ट खालामनांगोन आरोना बेखौ नों गाव एक्सेप्ट खालामाबा नों आरो गोरोन्थियावनो थाबाय थागोन मालायखौसो दुसिबाय थागोन स' मैयानो मोनसे भिडिअ भाइरेल जादों जाय भिडिअखौ प्रकाश भाइआ नुनानै दुखु मोनदों एमजेखौ डाइरेक्टलि ना मेनसन खालामनानै दुखु मोनदों कल खालामलायदों भिडिअनि गेजेराव खिन्थु आङो मैयानो मोनसे भिडिअ नुनानै आं सानदों बेयो अनलि एमजेआल' भिडिअखौ बानायाखै गोबां इउटुबारानो बानायदों भिडिअखौ खालामदों आरोना रेकर्डिं खिन्थु सोरबा सोरबा आपल'ड होदों सोरबा सोरबा आपल'ड होआखै गोबाङानो आपल'ड होदों आं नुबाय बिनि उनाव सानबाय जेन बिथांना रं जादों प्रकाश भाइना जेन डाइरेक्टलि एमजेनि भिडिअ नुनाय लोगो लोगो बिथाङा एमजेखौसो डाइरेक्ट नाम मेनसन खालामना रायजोफोरनि गेजेराव गोरोन्थि देखायनो सानबाय होननानै आं माने एसे सानखांदों आरोना मानोना एमजेआथ' इसेल'सो होदों आरोना इसेल'सो होदों खिन्थु गुबुनारे पुरा भिडिअ होदों आं बिनि चेनेलखौबो प्रकाश नोंथांनो आङो माबा हरदों आरोना लिंकखौ हरदों नाय होननानै नोङो डाइरेक्टलि एमजे कन्टेक्ट आयदा हो होननानै आं नोंथांनियाव कमेन्टबो हरदों जानांगौ नोंथाङा नायगोन नायखा आं मिथिया आङो माने आं बिदि माने गावजों गाव नांलायलायनायखौ लुगैखाया नोंथांनि गोरोन्थि मोनदों आं गोरोन्थिखौ बुंबाय खिन्थु आं नोंखौ दे गाज्रि मोनना थाबाय थानांगौ आंहा बिदि साननाय गैया आरोना मोजां खामानि मावलांबाय था इयुनाव नोंथांनो सापर्टआ थाखागोन खिन्थु दाख्लैनि भिडिअआव नोंथाङा जि गोरोन्थि मावदों आं बे गोरोन्थिखौसो नोंथांखौ आङो माने दुखु मोननानै फोरमायहरदों आरो बिदि बुंनाङामोन नों होननानै आंनि बुंनाया बेनो आरो इयुनाव नों मोजां खामानि मावब्ला आं नोंनि भिडिअ बानायो मोजां मावबाय थादों आरो गाज्रि मावद्रामा देखायाब्ला गाव गोरोन्थि मावनायखौ रावबो हमदांनो हाया आं गोरोन्थि मावदोंब्लाबो आं गावनो बुजि मोननाय नङा आं मा मावदों सोरबाफोर बुङोब्लासो सोरबाफोर रायजो आसि दिन्थिब्लासो गोरोन्थिखौ गावनिखौ बुजि मोनो थ' इयुनाव सुद्रायलांनो माने खाबु मोनो आरोना सानखांनाय फैयो स' बिदिनो नोंथांमोना दा बे भिडिअ बानायलाय नांलायनो गोनांथि गैया आंनि बायदिब्ला बेखौ नोंथांमोना बेयावनो स्टप खालामनांगौ मानोना एमजे बिथाङाबो बुंबाय जेन बानायला नोंनि सायाव भिडिअ प्रकाशनि सायाव भिडिअ बानायला होनदों स' आं खावलायो प्रकाश नोंथाङाबो बिनि सायाव भिडिअ बानायनांला मानोना जोंफोरनिया जाबाय चेनेला फिसा चेनेल जोंनिया भिउस फैया खिन्थु नोंथांमोन सानैनिया नोंसोर सानैनिया माने एमजे आरो प्रकाश नोंथांनिया माने लाखनि सायावबो भिउस जायो मालाबा भिडिअफोरा खिन्थु 50,000 60,000 70,000 ओरैनो जाखायो मेक्सिमाम भिउसा स' नोंथांमोनखौ नायग्रा नोंथांमोनखौ अनग्राया गोबां स' नोंथांमोननि बिदि गोदोर इउटुबारफोरखौ नांलायनाय नुब्ला एसे दुखु मोनो आरो जों रायजो राजाफोराबो स' नोंथांमोना जेबो नांलायलायनांला जेबो माबानांला सिरि दोनदो आंनो बेनो रिकुवेस्ट मोनसे जि जाबाय सोरबा सोरखौ माबाया बुंबाय सोरबा बुङाखैबा गैला बेखौ स्टप खालामदो प्लिज अननानै मैया मोनसे आगान सुरदों जोंनि अल बड' इउटुबारफोरा खौसे जानांगौ होननानै स' आंनि बायदिब्ला बेनो जेन गासैबो अनलायनानै गासैबो खैफोद आफोदाव रायजो राजाफोरखौ मदद खालामनांगौ सासे इउटुबारा बेनो जानांगोन जे गेजेरनि जानांगोन आंनि खावलायनाय बेनो रावबो रावनिबो सोरबा पार्टिजोंल' थाबाय थानाय आंनि बायदिब्ला बिदि जानाङा अल इउटुबार माने इउटुबारैनो खामानि मावलांबाय था रायजोनि गेजेरनि जानानै मानोना इउटुबार सासेखौ फोथांना लाखियो रायजोफोरा जुदि नायाब्ला नोंबो भिडिअ बानायनानै आंबो भिडिअ बानायनानै जेबो मुलाम्फा गैया फैसा थाखा कामायनाया बे आलादा बाथ्रा साइडनि खिन्थु भिडिअखौनो नायाब्ला जों माबानो बानायनो मा बुंनो मा फोरमायनो सानो मानोना इउटुबा ओरैबायदि मोजांखौबो मोजां देखायलांनो हायो लोगो भाइरेल खालामनो हायो जुदि गाज्रिबा गाज्रि बेखौबो लोगो भाइरेल खालामनो हायो ओरैबायदि पावारफुल आरोना बेखायनो इउटुबार हिसाबै थादो अनलायनानै बयबो हेफाजाब होलाय बयखौबो ज'यै पार्सनेल नोंथांनिया चेनेल दंखायो नोंथाङा बिदिनो थांबाय था लागै रहो बेयाव जोंबो सापर्ट होयो आरो अल बड' इउटुबारा जा खौसेथि जादों बेयावबो नोंथाङाबो थाफा प्रकाश भाइ नोंथांखौसो बुंदों आरोना बेयावबो थाफा सापर्ट होलाय बेखौ बे गाज्रि मोनलायनांला आंनि बायदिब्ला बेनो आंनि खावलायनाय बेनो जास्ट स्टप खालामलायनांगौ आरोना बिदि दा दान्थे बिदान्थे खालामलायनांला प्रकाशआ मैया बुंदों जे फैयो भिडिअ बानायगोन माने बै जायगायाव फै सोंगोन होनना बुंदों आरो मादैया मोनसे डायलग होबाय नालाय बेखौ लानानै प्रकाशआ माने डाइरेक्टलि एमजेखौ एटेक खालामनाय बायदि आङो नुनो मोनबाय मैयानि भिडिअ माने एसे रायज्लायग्रोनांगौमोन मा जादों जायाखै डाइरेक्टलि पाब्लिक खालामनाया आंनि बायदिब्ला माबानि प्रकाश भाइनि गोरोन्थि जादों आरोना मोनसेबो भिडिअ आङो प्रकाशनि नाम लानाय नुवाखैमोन आरोना एमजेनि भिडिअ प्रकाशआ ओरै खिन्थु मोननै बिसो भिडिअ जाबाय डाइरेक्टलि माबाया प्रकाशआ गावनो गाव बिथांमोनखौ जावग्रोनाय बायदि भिडिअ बानायदों आरोना
गाज्रि मोननाय माने नाम लानानै नाम डाइरेक्ट नाम मेनसन खालामनानै खिन्थु जेम्सनियावबो नुवाखै आं प्रकाशनि नाम लानानै भिडिअ बानायनाय ओमफ्राय आरो एमजेनावबो नुवाखै आरो प्रान्जलनियावबो नुवाखै बै जायगानिफ्राय आरोना खिन्थु इनडाइरेक्टलि माबाफोर माखौबा नुनानै बियो गाज्रि मोननानै डाइरेक्टलि नाम मेनसन खालामनानै भिडिअ बानायनाया एक्सुवेलि मेनाथ' प्रान्जलनिनो सरि प्रान्जलना प्रकाश नामाबो एखे नालाय प्रकाशनिसो गोरोन्थि आरो आंनि न'यै दा बेफोर गोरोन्थिखौ बाद होदो दा गासिबो मिलायना थानांगौ मैया मोनसे आगान होदों अल बड' इउटुबार खौसे जानाय स' आंनि बायदिब्ला खौसे जानांगौ बयबो बिदि गावजों गाव एना एनि नांलायलायबाय थानायखौ गारदो सापर्ट होलाय नोंबो सापर्ट हो फिसा फिनला इउटुबारफोरखौ आंबो सापर्ट होगोन गोदोरखौबो फिसाखौबो बिदिनो गासिबो सापर्ट होलायनांगोन आरोना जोङो बिदि गाज्रि मोनलायनानै थाबा जानाय नंला स' एमजे बिथाङा बुंदों नोंनि नाम लानानै जेबो भिडिअ बानायला बिथाङा बेनो लास्ट जाबाय स' नोंबो बानायनांला प्लिज अननानै आं भिडिअखौ नायबाय जेनेबा सोरबाफोर जुदि प्रकाश भाइनि गिदिर लोगो फ्रेन्ड बा बिनि भिडिअखौ नायोब्ला आंनि भिडिअखौ बिथांनि चेनेलसिम शेयार खालामना हो लिंकखौ हर जेन बिथाङाबो नुयैनाय बायदि प्लिज अननानै सापर्ट खालाम खौसे जा बयबो बेनो आंनि मैया जा आगान होबाय बे आगाना जेन फासायफिना आं बेखौनो मिजिंथियो एकदमबारे थांबाय थानांगौ दावगानानै जास्ट बेनो आरो जै बर' हारिनि जै बर' इउटुबारनि खौसे जा लोगोफोर खौसे जा बाय लोगोफोर आङो लास्टाव बेखौनो बुंनो सानदों मैया जा आगान होबाय बर' इउटुबार खौसे जानाय बेखौ आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरोना स' थेंक इउ स' माच जोबजासे जाय भिडिअआ बिथांमोना भिडिअखौ नायबाय बिनि थाखाय गासैनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो प्लिज अननानै आरो आंनि गोरोन्थि नुदोंब्ला प्लिज कमेन्टआव खोन्थाहर आङो आसा खालामो नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंनो आं गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरोना थ' थेंक इउ स' माच only बेखौ बुंनो थाखायसो कल खालामदों नोंखौ एसे बुंना हो बेखौनोथ' नायदोंमोन आं दहाय एसे बुंना होलाय खिन्थु प्रेजेन्ट सरकारखौ बखिनाब्रा नों खिन्थु प्रेजेन्ट सरकारखौ बखिफ्लायोलै क्लास बारा बखिनाब्रा बिगुर क्लास ओरैबो होननाया एसे हां लानो हो नामा नोंना अयनायद्राय बोसोरसेयानो जेने थेने जादों बेफोर बुंबाय थायो आदायाव नांलाय नोंना फाग्ला नोङो 17 बोसोरनि सरकारजों रुजुनाङाब्रा मा फाग्ला बिसोरबो जाखाया बिसोरथ' बुंद्रायनाङाब्रा नोंखौ आंनि लोगो होनना मोनथिखाथारो आंहासो एफेक्ट जायोना नोंनि बारै नोंहा बुंसिगोन ओमफ्राय आंहासो दाय जागोन आरो नोंहा बुङाबाबो नोंहा हाग्रामाजों हख्लाय जालायगोन ओइ हाया आं बेखौबो देरगासिनो दं र' मोनसे माबायावहाय हाग्रामाखौ हाथारगोन जानोलै नोङो फाग्लासो आंना हायोब्ला आं नोंनो अमा मासेद्राय नङा र' बुंफ्लांबोयोना खुबिया अमा सेरसे आंनो नों जुदि हाग्रामा बायदि बुंनो हायोब्ला आं नोंनो अमा केजि सेरसे जाहोगोन आं नोंनो आंनि फारसेनिफ्राय आरो बिनिफ्राय जानायखौ आं नोंनो लोंहोगोन ओमफ्राय अमाखौ ओरैबायदि गोथावै रुगोन आङो सिरियासलि मिथिबाय आङो बुंगाराखै नों जेब्ला भिडिअ बानायोना भिडिअ बानायनाय लोगो नों आंनो लिंहर आं मोनसे टपिक मोनदोंमोन बेखौ जावनायनि र' बावनानैसो दं आं दे हायोब्लाथाय नोंनो आं होबायलै अमा मासे नङा अमा केजिसे आं रुनानै जागोन आं दा बरियायै फाग्ला आंना ओरैबो गैया होनोबा नोंगौ मोजां